बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैदों। आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम 2 मुभिखौ दिनै अरुणाचल हादाबसा इटानगरनि TNZ सिनेमा हलाव दिन्थिफुंनाय जागोन फैगौ 30 आगस्तआव। दायो आं दंफैयो TNZ सिनेमा हलाव। बेयाव दंफैयो जोंनि आरएन फिल्म प्रडाक्शननि हिर' आरो लोगोसे डाइरेक्टरबो दंफैयो। दा आं बिथांमोनजों सावरायगोन आरएन फिल्म प्रडाक्शना दा बेयाव फैनानै बेयाव मा लाहार फाहार लानाय जादों आं बिथांमोनजों सावरायनानै नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। जोबोद गोजोनथाव खौरां आरो जोबोद गोजोननाय मोनदों, गोग्गानाय मोनदों आंबो। बेयो मोनसे अरुणाचल नङा होमबा, बे गुबुन स्टेट, बे गुबुन स्टेटआव जोंनि बर' फिल्मा जे बे सिनेमा हल बेसेबांबा गिदिर बे सिनेमा हलाव इटानगरनि जे TNZ सिनेमा हलाव दिन्थिफुंनो थाखाय खाबु मोनदों। बेखौनो आंनि गोसोआव जोबोद गोग्गानाय मोनदों। मानोना नोंथांमोनाबो सोरबा जुदि नायफैनो गोसो दङब्ला नायफैनो हागोन। आरो बेयाव बांसिन गुबुन हारिनि मानसि आरो जोंबो बै समाव आं दिन्थिनो नाजागोन, नोंथांमोननि सिगाङाव आपडेट खालामनो नाजागोन। बै समाव जे गुबुन हारिफ्रा बे जोंनि बर' फिल्मखौ बेसेबां नायफैनायाव मदद होयो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव 30 आगस्तआव आपडेट होनो थांगासिनो दङ। दायो आरएन फिल्म प्रडाक्शननि सासे हिर' दङ जोंहा, बेयाव माखासे लाहार फाहार खालामनाय जादों। बेयाव दा आं बिथांजों सावरायगोन, दसेल' सावरायगोन। आं बिथांमोनजों सावरायनानै आं खोन्थानो सानदों। दायो दंखायो जोंहा, बेखौथ' मिथिखायो, रबि एक्टर, बिथांनिनो फिल्म आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय। दा बे नोंथाङा जे बे अरुणाचल हादाबसानि TNZ बे सिनेमा हलाव जे नोंथाङा दिन्थिफुंनो खाबु मोनदों, बेखौ नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों? खुलुमनाय बावहरबाय। दा नैबे थैसामफोरखौ जोंहा इटानगर बायदि जायगायाव आं जायगा मोनदों। बिनि मेन खारनानो जाबाय दैदेननायाव आं बुहुद लानाय आरो खाबुखौ मोननाय जादों। बेनिखायनो आं गिबियावनो जोंनि इटानगर बर' ससाइटिनि सायाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरबावबाय। दा बिथांमोननि दैदेननायावनो नैबे थैसाम पार्कआ जे इटानगर TNZ सिनेमा हलाव जायगा मोनदों, आं गोजोननाय जादों आरो। आচ্ছা, बेखौ 30 आगस्तआव दिन्थिफुंनाय जागोन। दा बेयाव बे टिकेटखौ बबे राहाजों मोननाय जागोन बेखौ एसे फोरमायना हो। बेखौथ' जोङो फैगौ बुधबारनिफ्रायनो साननैनि सिगांनो बुक माइ श'आव मोननाय जागोन। आरो लोगोसे फैनानै खाथि खालानि हलाव फैनानै डाइरेक्ट टिकेटखौ लानो हागोन आरो। टिकेटनि बेसेनाथ' बारा नङा, बिदिनो 200 बा 200 निफ्राय स्टार्ट जागोन। 200, 250, 300, 400, हाइस्टआनो 600 दं आरो जायगानि सिटनि केपासिटि, माने माबाखौ सिरिसखौ लानानै आरो। आচ্ছা, बिथाङा फोरमायदों बुकिंआ बुधबारनिफ्राय जागोन। बुक माइ श'आव अनलाइन जे वेबसाइट दङ, नोंथांमोना बेयाव अनलाइन वेबसाइटआव थांनानै टिकेटखौ अनलाइन खालामनो हागोन। बिनि उनाव नोंथांमोना आरामसे इटानगरनि TNZ बे सिनेमा हलाव नोंथांमोना नायफैनो हागोन। बिथाङा दा फोरमायबाय। दा नोंथाङा बे अरुणाचल हादाबसानि जेसेबां बर' रायजोफोर दं आरो बेयावथ' गुबुन हारिनि मानसिबो दं नालाय, दा बेखौ मा खावलायहरनो सानो फैगौ 30 आगस्तआव? आं बेखौनो खावलायहरनो सानो, जोंनि नैबे थैसाम पार्कआ जे अरुणाचल इटानगर जितु केपिटेलाव जागोन, दा बयखौबो फैगौ सुक्रुबार 30 तारिख खालि बे थैसाम पार्कखौ नायफैनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। मानो होनबा जोंखौ फिल्म बानायनायाव हेफाजाब होनायजों लोगोसे गावनि बर' हारिमु बा बर' सावथुन मुलुगखौ लाखिनो थाखाय बिथांमोनखौ नायफैनानै आं बुंथिहरनाय थाबाय आरोखि। आंबो जोबोद एक्साइटेड। दिनैसिम आंबो सिनेमा हलाव बेबायदि गिदिर सिनेमा हलाव आङो नायफैयाखै। 30 आगस्तआव आंबो फैगोन आरो बिथांमोनजों आं हेफाजाब होनो नाजागोन। दायो जोबोद गोजोननाय मोनदों आंबो। आरो दायो जों आं फैफादों नालाय, दा जि लाहार फाहार खालामगासिनो दं बे सिनेमा हलाव, दा बेयाव फैनानै नुफैबाय। बे सिनेमा हलाव TNZ सिनेमा हलाव बेसेबां सिटनि केपासिटि दङ एसे फोरमायना होगोन नामा? केपासिटियाथ' माने 150निफ्राय 200नि गेजेराव दं आरोखि। 150निफ्राय 200नि गेजेराव दं। बेनिफ्राय मोनथाम स्क्रिन दं बेयाव। मोनथाम स्क्रिन दं। ओमफ्राय जोङो बेखौ 30 आगस्तआवल' देखायगोन ना आरो बेनि उनावबो बेबायदि देखायलांबाय थागोन? ओरैनो जोङो बेवहाय 1 उइकनि टारगेट लादों। खिन्थु रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनोब्ला 1 उइकनिबो बारा सोलिगोन, मास मोनसेबाबो सोलिगोन आरो। 30 आगस्तआवल' नङा, माने बेयाव 1 उइक सोलिगोन होनदों रायजो राजानि अनसायनाय। जों नायनोसै 30 आगस्तआव बेसेबां बेयाव लैहोर लैहोर रायजो राजाफोरनि फैनायखौ। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव 30 आगस्तआव आं आपडेट लानो
लाबोनो नाजाबावगोन दा बिथाङा फोरमायदों जुदि 30 आगस्टआव जुदि मोजां बेबायदि पाब्लिकनि अनसायनाय मोनोब्ला आरो सप्ता खनसे बेयाव 1 विकसिम दिन्थिफुंगोन होननानै बिथाङा फोरमायबाय दा आसा खालामो रायजो राजाफोरा बे इटानगरनि TNZ सिनेमा हलाव फैनानै बयबो लैहोर लैहोर नायफैगोन जाय नोंथांमोना टिकेटखौ बुकिं खालामाखै नोंथांमोना बुधबार बा शुक्रबारनिफ्राय नङा होमबा बुधबार शुक्रबारनिफ्राय जि वेबसाइट बुक माइ शो वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना टिकेटखौ अनलाइन बुकिं खालामनो हागोन बिनि उनाव आरामसे नैबे TNZ सिनेमा हल बे TNZ सिनेमा हलाव नोंथांमोना नायफैनो हागोन बेयाव बहुत केपासिटि होनाय जादों सिटनि केपासिटियाबो एभेलेबेलखा आरो नोंथांमोना बेयाव मानसि जुदि गोबां जायोब्ला बेयाव श' मोननै मोनथामबो जानो हागौ बा बेयाव नोंथांमोना आरो फैनानै बिनि फेसिलिटिफ्राबो जोबोद मोजां आरो माखासे सार्भिस जि होयो बेफोरबो मोजां आं जोबोद गोजोननाय मोनदों फैनानै दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामलिया बेखिनिखौ बुंनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै गोजोन्थों